Hello everyone, welcome back to our channel. नोंथांमोन बयखौबो जों चेनेलाव आरो खेबसेबाव बरायहरनाय थाबाय। जोङो दिनै हासबेन्डजों आंजों जोंनि गामिनि न'आव थांगासिनो मानो होनबा सानडेबो मा खालामनानै थानो एन्ड वेदाराबो बिराद मोजां अखा हादों। ओमफ्राय दा नैबे रिचुवेला मा जागासिनो दं जों आं फार्स्ट टाइम नुफेरदों आरो ना बेखौ जुदि नोंथांमोना सोरबा मिथिबा अननानै कमेन्ट सेक्सनाव खोन्थाहरनो हागोन मानि थाखाय जादों। दानि भिउखौ नायै जों थांगासिनो ओमफ्राय जों एसे आलदा लामाजों थांदों आरो दा सासे फंबायाबो थांफानो होननायखाय नै हासबेन्डजों जों नेगासिनो दं बे फंबायखौ। ओमफ्राय नै फंबायाबो दा सफैबाय जोङो ज' थांनोसै ओमफ्रायो माने सानडे सम ना मा खालामनानै थानो जायो ओमफ्राय दा नै अखा हानाय ना थान्दा थान्दा बिराद मोजां भिउखौ नायै दा इन्डियानि आइफिल टावारखौ नायनानै जों थांगासिनो लामायावबो बिराद गाज्रि बे ससेजों माथो खालामनो उफाय गैया बेजोंनो थांनांगौ जायो। ओमफ्रायो दा नै जोङो मोनसे बाजार मोनलांदों आरो बे बाजारावहाय बिराद माने बेलासिनिफ्राय बिराद मोजां मोजां मैगंबो मोनो माने गोदो न'आव थानाय समावहाय जायोमोन बे बाजारावनो। ओमफ्राय नै जों दा सफैनानै एसे साहा था लोंनानै बाबामोनजों रायलायबाय आरो बांद्राय खेबजोबासै ओमफ्राय दा जोबनायावहाय नै बिमानि अननाय दाउ तुर्की मोनलांबाय। दाउ तुर्कीजों लोगोसे नायदो आं मा लादों माने जोंनि न'आवहाय हजों गय गैया नालाय टाउनावहाय गय बिफां गायनो एसे उसुबिदा जायो स' गय लाबाय बिनिफ्राय लाबाय जोङो फाथै ओमफ्राय माखासे बिबारफोर पिस लिलि लाबाय मानो होनबा बिराद दाम ना पिस लिलिया बिनि थाखायनो न'आवनो एसे बुरजा दंखायोमोन नालाय न'निफ्राय लाबाय। दा आंना फंबाया नै दाउ तुर्कीखौ एसे मोजाङै खानानै होदों आरो स' आंनि भिडिअआ एसेनोसै स' जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच बाय बाय गुड नाइट लाभ इउ अल।